आं अमा राजा बयनिबो खाजा आंखौ दुमफाव आरो सोमस्रिया फाव फान्दायनो नागिरदों बिनि सिगां दुमफावखौ ओरैबायदि जायगायाव दोनहैगोन आं नायबाय था रायजो राजाफोर ला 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 लु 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 ला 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 आयु दाबो सफैला बे सोमस्रि दै बुआबो फनखौनो खालामसै र' बबेसिम सफैखो हेलौ ओइ सोमस्रि गाबो खान्दुलि बहा दं नोंलाय दाबो सफैया अके दे आं नेगासिनो दं थाब फै आच्छा दुमफाव लोदोबुसाव नों बेयावसो दङ अके जेबो नङा ओइ दुमफाव लोदोबुसाव अमा राजा खुगा जिला साला नोंसो ओइ दुमफाव आंखौ खुगा जिला होननानै दाबुं आं जाबाय अमा राजा बयनिबो खाजा नोंनि खाजायाव खुदैसो गारलायो आं बेनिखायनो नोंखौ सैया आं मिथिबाय दुमफाव साला नोंनि खिखौ नायगोन थेवबो नोंखौ नाया आं मिथिबाय होमबालाय माथो बेखौ नायगासिनो दङ आंखौ नुफेरै थां माथां सना रुफा थां माथां हा आच्छा दादागिरि ना दुमफाव दादागिरि मा खालामनाय जादों दालाय बांद्राय दादागिरि देखायना नों दुमफाव दालाय माथो आथिं आखाइ खर' समान जानांदोंलै दुमफाव बै हाग्रा एब्रेना दोननाय बस्था आरो थेलाखौ लाना फैनि आं दुमफाव लोदो बुसाव दुमफाव एबार नोंखौ जोगोनार बिफाङावसो दोनहैनोसै जाहाथे नोंखौ जोगोनार होननानै फानहैयो आरो जोगोनार बिफाङावसो आलायना दोनहैनोसै आं नोंखौ मा जायोब्रा बेलाय मा दंलै बिनि मोदोम सिङावलाय एफा गिलिर आइ अन्थाइसो जायोना लहासो जायोब्रा मा थिखोनो हायाखैलै आइ देलाय अमा राजाजों पांगा दुमफाव अमा राजाजों पांगा हाट दुमफावखौ थाब लाङाबा जानाय नङालै दा सिरि मोनबा जारलासो जागोन ओरैबा जेने तेनेसो बिहुस खालामनो हादों बेखौ बिहुसि स्प्रेजों ओइ देख फैलायबायना मुसिबतफोरा बम्र सन्थला दाउस्रि देलाय सोमस्रिमोना हाबाब बबेनिफ्राय फैलायखोब्रा बिसोरलाय रा दुमफावखौ जि खालामना दोननो आं मालाय अमा राजा जिगाब बुन्था साला थेला गारि लालायना बहा थांनो नागिरदों मा धार जाखानायनि सोंनायनि फिननाय होनो आं नोंसोरनो आरे अमा राजा नों धारल' जायाखैथ' जोंनि खर'बो जादों मेलेमबो जादों दिमागबो जादों गोसोबो जादों गोरबोबो खावदों आरो मालायनि खुसिबो खावग्रा मालायनि खुसिखौ नोजोर होग्रा ओइ नोंसोर डायलगखौसो खोनासंबो नों गाबबाय थादों होद लामाफ्रा अमा राजा बे थेलायाव मा लादों नों टेनसनबो रोगायाखै बे मालायनि न' गारना दोनैनो टेनसनफोरखौ ओइ नोंसोरसो रायलायबाय थाग्रा टाइम गैया आंहा होद बोरो लामाया ए खोन्थामाराना बे थेलायाव मा दं आंनो नायनोसै मा दं ओइ मालायनि बुस्थुफोरखौ बेबायदि नायनो हामा मिथिबाय सन्थला नोंनि खोथाखौसो गुलिसो मारियो आङो बाला रखरा दुमफावसो माथो मा दुमफाव आंनि अनजाथाव ओइ अमा राजा मा खालामखोलै नों दुमफावखौ माथो दुमफाव आखाइ आथिं खर' ज' जाजोब्बाय आं मोजां खामानिसो मावदों दा दुमफावखौ बेबायदि मोदोम आखाइ आथिं ज' जाजोबनाय नुनायखाय दिनै नायदोंमोनब्रा आं न'आव आरो नोंसोरथ' मोजां खामानि मावबाबो आंखौ बदनामसो होयो बेनिखायनो खोन्थायाखैमोनब्रा ओइ नोंखौ बावले बेबाराव गारालै आङो अमा राजा आंबो गाराहाय मा मानसिफोरालाय माथो मिटाराव दावखोजोब्बायलै रागाया होद जानाय नङालै दुमफावआ सिखारबावबाथ' आरो जारला जाबावगोन खारनांसिगोनलै आं मा खालामबाय थालाय आं खिनो ओंखारबाय बिदिसोना बेखौ बावले रावबो गारथारलालाय दिनै आयै दुमफाव खम साजोब्बाय बे खिथु मोदोम थाफ्लि खर' बिखुं आयुलै मा जाजोबखो आंनि आखाया बहा थांखो आंनि आथिङा बहा थांखो आयु माथो फुटबल बायदिसो जाजोब्बाय आंलाय गोदोनि बायदिलाय जाफिनगोना जाफिनाब्रा दुमफावआलाय दालाय आइ सन्थला मोजां बुंब्रा मोजां बुं ओइ दुमफाव देलाय सिदा जालाय आयौ बोरैबा मेरायजोब्बाय खर'आ थाफ्लियाव खर' आथिं आखाया आथिङाव जाजोब्बायहाय बेयाव मा राजाया मा सारना होखो आंनाव दे दुमफाव हागोन नों बिराद सोलो गोनां आइजोखा दे जुजिनि आङो नोंसोरल' अमा राजाखौ हमनानै लाना फै आं खाथियाव आंखौ बेबायदि हारसिं गालाङालै थां अमा राजाखौ हारसिङै रावबो हाखाया जमा लोगो लानानै बेखौ नायग्रोबासो होसोबासो हागोन थां नोंसोर गासिबो थां आं बेयावनो थागोन आङो गावखौनो माबानो जुजिनि मोजां खालामनो जुजिनि थां नोंसोर नायग्रो थां होमबालाय औ जागोन दे होमबा नों मोजाङैनो थाबाय थादो दे दुमफाव आंनो टेनसन लाथ'नाङा नोंसोरल' अमा राजाखौ हमनानै लाय थां थाम्फैफोरबायदि ज' फैनानै साला दुमफावखौ बासायफैलायबायलै बिसोरो नङाबा बे दुमफावखौ
बेबायदि गाज्रि जायगायाव दोनहैगौमोन आङो अमा राजाजों पांगा लानायखौ गोसोआव थाहोगौमोन आं दंफांखौ जेला जायासै आच्छा नारजि बुदांसो माथो बेलाय बा सिन्था खालामगासिनो दङ बिदिनोबासो गोजोन मोनोलै मालायनि दुखु नुबाथाय माइसो मोजां नुयो आङो आंखौ एदावग्रा नोंसोरो आंखौ एदावना लाग्रा हेलौ नारजि भाई दुखु जादों नामा नोंलाय माबायदिथो नुदों आंखौ बेबायदिनो जादों आरो आच्छा थारमाने दुखुआनो जामारदों हनै अमा राजाया नारजि बुदांजों रायलायगासिनो नारजि बुदां हमना लाखिलै अमा राजाखौ आया आंखौसो नागिर फैमारदो नामाब्रा इसोरलाय अमा राजा नोंखौबालाय दिनै हमनासो गारगोनलै जों दिनै हमदो नारजि बुदां नारजि बुदां हमथादोलै अमा राजाखौ गोदाव सोराव मा जालायदों नोंसोरलाय आंखौलाय मानो गेजेराव लाबोदों ओइ मा जादोंहाय आं माथो जेबो थालखौनो मोनाखै आंहा नै माइ मिलावसो माइ हैनांगौनो दा हाफां अमा राजाखौ बियो दुम्फाखौ जोगोनार बानायनानै फैदों आच्छा अमा राजा नोंसो बिदिना नोंखौहाय दिनै आं गारखाया अमा राजा गोदाव सोराव मालै नोंसोरो अमा राजा आंबो फैगासिनो नोंनि उन उन आच्छा मा जामारदों बारु नोंनो खोन्थाबाय थानो टाइम गैयालै हगार लामाया आच्छा नोंसोर अमा राजाजों अमा राजा बायदि जाफानो लुगैदों नामा बे दायमावबानो नोंसोरबो अमा राजाखौ बिदिनो खालामगोन नामा हा अमा राजाया जि खालामदों नोंसोरबो अमा राजाखौ बिदिनो खालामफिनबा नोंसोरजों अमा राजाजों एखेयानो जाबाय माथो नारजि बुदांनि भाजन होनायखौनो खोनासङो नामा फैमाबार अमा राजा बहा थाखुमा दं मिथियो आं फैमाबार आंजों लोगोसे मा जामारगोनलै बिसोरजोंलाय ये हापां मालासिथिं हौवा मानसिखौ बिदि होसै नामालै हा मालै हापां थां न'आव थां नोंखौ गारा आङो नोंनि थाखाय नों खारसन फाग्लि नाम मोनदोंना नोंखौ गारा आं दिनै मालै हापां आंखौ गोसोथोखोना माखोलै आंनि खिथु फैफागासिनो दङलै थां न'आव थां दुम्फाव औ आं दुम्फाव मिथिबाय आंनिफ्राय बेसेबां दिन खारखुमानानै थानो हानो आरो नों आंखौ बिहुज स्प्रे लगायनानै आंखौ बिहुज खालामनानै नोङो हाखराव फान्दायनो सानदोंमोन हाखराव खोलैनो सानदोंमोन आंखौ हाया नों एसेबां इजि मिथिबाय आयासो जागोन नोंखौ खाफालासो मोजांमोन नोंना नङाबा नोंखौ गादगौमोन आं दिनै गादगौमोन बाला उल्थासोबाव अमा राजाया होदोहाय दंबाव खेबसेबाव बेखौ गोरलै साजा होआथ' बेखौ ओरैबायदि मोनसे साजा होनांगोन होमबासो जागोन बेखौ बुलु बुलाजों जानाय नङा बेखौ बिराद डेन्जार साजा होनांगोन आंखौ जेलाव थिनहरनानै एबार नोंखौबो एवगोन अमा बेदरखौ बोरै एवो बेबायदि एवगोन दे रायजोफोर बयबो एवगोन दे औ एवगोन नोंसोरो हारसिं मानसिखौ नुनानै बेबायदि गादबदोंना लाजिया नामा नोंसोरो लाजिथ'ला दिनै गाबोननि उनाव लाजिगोन दिनै लाजिया दरखार लाजिनो अमा राजाखौ लाजिनाय माने गावखौनो लाजिनायसो जागोन बाथो हमदो बमब्रा सन्थला मा नायबाय थादों हमदो अमा राजाया मा खालामनाय जादोंलै नारजोबदावै प्लिजलै अननानै बासायदोलै बिसोर आंखौ एकदमबारे दाउखा सिगुनफोर बायदि एकदम गाग्लोबजोब्बाय देलाय माबायदि बासायो अमा राजाखौ नायनो आं बेबायदि खालामनो मोना होनबायना मानो बेफोरबायदि ज' नोंसोरलाय सासे मानसिखौ बेबायदि खालामगासिनो अमा राजाया सासेल'सो जानो हागौ मिथिबाय बेनाव 100 जननि गाज्रि गुना दं मिथिबाय अमा राजाखौ नोङो सासेल' होननानै बेसारा खालामदोंना दंबाव दे खादो अमा गोदागोननि जय अमा बुन्दानि जय अमा बेदरनि बहा लांनो नागिरदोंलै नोंसोर आंखौ बहा लांनो नागिरदों नोंखौ जों फाथालफुरियाव बेरायहोना लाना फैनि मिथिबाय